Oh my god. खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जादों हाउन्टेड ब्लगनि सायाव जागोन। आङो सासे इंलिश इउटुबारनिफ्राय बे क्लिपखौ लानाय जादों। बे क्लिपखौ आङो नोंथांमोननो देखायनो आखायाव लाबाय आरो। बे इउटुबारा जोंनि इन्डियानि नङा। आङो लकेसनखौबो मिथिया आरो बिनि रेल मुंखौबो मिथिया आङो। नाथाय बिथाङा आउट कान्ट्रिनि आरोना हाउन्टेड ब्लग बानायो। बिथांनि चेनेलनि मुङानो जादों एक्सप्लरिं विथ डेनी। डेनीया बिथांनि मुं जानो हागौ। बिथाङा मोनसे जायगायाव थांनानैहाय औवा बागान ना मा बागान जाखो आं सिनारिखौबो मोजां सिनायासै। बेयाव थांनानैहाय आयनाखौ ओरै दोननानैहाय लाइट खोमोरनानैहाय नायदों आरो। नायदो नोंथांमोना माबायदि खालामदों। After I do, everyone knows what's coming now. I'm gonna say Bloody Mary 3 times, and we're gonna see what happens, guys, in the woodland area. Bloody Mary, Bloody Mary, Bloody Mary. आरो बे आयनाखौ दोनखांनानै बिथाङा लाइटखौ अन खालामफिनबा मा नुखो नोंथांमोना नायदो। Can hear noises, guys. Sounds like twigs being snapped behind me. दानिया बे बुहुरा आयनायाव नुजाफैबाय आरो। नुजाफैनानै दसे गोबाव नायनानैहाय खिबुजों ओरै ओंखारलांनाय नुयो। ओमफ्राय बे खिबुजों ओंखारलांनायनि उनाव बेयो बे इउटुबारा बेखौ गाबज्रिबायो आरो हेलौ हेलौ होननानै गाबज्रिबायो आरो। Hello? Hello? माने बे भिडिअखौ नायनानै ओरैबायदि गिदों आङो, गिनोबो ओंखारदों। आरो नै भिडिअ खालामफुनाय समाव साखाथि बाखाथियाव ज्राव जुदाव होनब्लाबो बागदावग्रा बायदि जालायलांबाय गिनायानो। ओरैबायदि गिखादों आङो। आं नोंथांमोननो बे नुजानाय ससेखिनिखौ फुरा देखायगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। बिथाङा दाने नागिरबाय खांनानैहाय मोनसे जायगाजों बियो लोगो मोनहैबावबाय। बेखौ गोजाननिफ्राय नुहुरनानै केमेरा जुम खालामनानै देखायबाय। देखायनायावहाय नोंथांमोना बिनि खुगायाव मा नुदों नाय। बिनि खुगायाव अर ओंखारदों। Oh my god. बेखौ होसोदोंना बेयो गाबख्रावनां खारबाय। ओरैबायदि गोजांस्रिवलायबाय आंबो नायनायाव। नोंथांमोना मा सानो भिडिअखौ नायनानैहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। What the fuck? Shit! Shit! What the hell? What the hell? Wow! Guys, the white lady's there! What the hell? Stay back! Stay back! Stay the fuck back! Stay back! बेयाव थाथ'नानैबो बुंबावदोंमोन बुहुतखौ थांफिननो थिनबाय थाबावदोंमोन। बुहुतना थांफिनाखै, बेखौ डाइरेक्ट होसोबोथारदों आरो बेयाव गाबख्रावनानै गावखौ बासायनो थाखाय गाबख्रावनानै खारनानै गावनि गारि सिङाव हाबनानै थायबावदों इयो। What the hell? What the hell? गारि सिङाव हाबखांनायनि उनाव मा जाखो नोंथांमोना नायबावदो नै। गारि सिङाव हाबनानै थासेयावबो गारिनि सिङाव बियो नुजाफैनानै बिनि मोदोमनिफ्राय खुगानिफ्राय बेसेबां थै गदों बुंनो हाया आरोखि। ओरैबायदि थै गदों माने थै गनायजोंनो उनावहाय बियो गोमोरलांबाय आरो।
दा बे भिडिअनि सायावहाय नोंथांमोना मा सानो रेल सानो ना नंखाय सानो आंथ' बेखौ रेल नुदों आंनि नोजोरावहाय नोंथांमोनासो मा सानो नोंथांमोना बेबायदि भिडिअ नायबाय थानो गोसो दङब्ला कमेन्ट बक्सआवहाय बिहरब्लानो जाबाय आरो सोंहरब्लानो जाबाय भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो सोर इउटुबारनि हाउन्टेन ब्लगनि भिडिअखौ नांगौ आङो रेलखौ लानानै फैगोन नोंथांमोना नायबाय थानो गोसो दङब्ला कमेन्ट बक्सआवहाय बिहरब्लानो जाबाय आरो नोंथांमोना इउटुबारफोरनि नाम मिथियोब्ला लिंकखौ हरब्लानो जाबाय बे भिडिअखौहाय आङो नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो मानोना आं गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैयो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय